পরিবর্তন দরকার, প্রমোদ বড় সরকার। কথা নয় কাম, জনতারে প্রাণ, এয়া হে নেতার পরিচয়। ভেদা ভেদ নাই, মাটির মানুহ ভাই, নেতা বুলি তেওঁ কেহে কয়। নানা ভাষা ধৰ্ম আৰু বৰ্ণ জাতি, অধিকাৰ ট্ৰেক্টৰে দিব আনি, সলনি ঢৌ আহিলেই পাৰ। পরিবর্তন দরকার, ইউপিপিএল সরকার। 2020 12 डिसेम्बराव इलेक्शननि सिगां जोङो रायजोनि खोथा होदोंमोन। बे रायजोनि खोथा होनायाव जोङो शान्ति खालामगोन, खौसेथि लाबोगोन आरो जौगानाय लाबोगोन होननानै जों खोथा होदोंमोन। बै खोथाफोरखौ जोङो दिनै साराय बोसोराव एबा 5 बोसोराव माबायदि मावखो, बे माबायदि मावखो बेखौ जोङो रायजो राजानो खोन्थिनो थाखाय दिनै जों खौसेथिनि मोनसे रेलि खालामदों। बे रेलियाव सारा जोंनि बिजनि ओनसोलनि हाजार मानसिया दिनै बाहागो लादों आरो बेयाव गुबुन गुबुन हारि माहारि गासिबो मानसियानो 26टा जनगोष्ठियानो बेयाव बाहागो लादों आरो बाहागो लानानै बिसोर जोबोद गोजोननाय मोनसे फोरमायदों। जोंनि बिजनि ओनसोलावनो मोनसे जौगाखांनाय लाबोदों। जों दिनैनि दिनावहाय बुंनो हानाय जाबाय जे जोङो जितु 5 बोसोराव जोंनि गेजेराव जों अनलायनाय आरो खौसेथि आरो शान्तिखौ जों मदद खालामनो हाबाय आरो बेखौनो लानानैनो दुलाराय जोंनि बे बिजनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनथामबो समस्थियाव माने इउपिपिएल खौ देरहानो थाखाय दिनै राजि आरो बेनिखायनो रायजो राजाफ्रा ज' ओंखारबोदों। আৰু নুশুনো আমি সেই মিছা প্ৰতিশ্ৰুতি, স্বাৰ্থলোভী হতৰ পতন আনিমে মাতি, সলনি কৰিম পুৰণি আকাশ, মুকলি হ'ব নতুনৰে বাট। আমাৰ একতাৰে শপতিৰে, যুৱ চেতনাৰে নৱ প্ৰাণে, এইবাৰ ইউপিপিএল চৰকাৰ।